लोगोफोर आं दिनै नोंथांमोननि गेजेराव नुजाफैबावबाय। लोगोफोर नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ ना? आं मिजिंथियो नोंथांमोना गासिबो मोजाङैनो दङ आरो नोंथांमोना मोजाङै थानोबो नांगोन। नोंथांमोना मोजाङै थाब्लासो नोंथांमोना जोंनि भिडिअखौ नुनो मोनगोन, रंजानो हागोन, खुसि खालामनो हागोन। ना मा होनो लोगोफोर, नंगौना नङा? लोगोफोर नोंथांमोना आंनि भिडिअखौ लानानै सोरबाफोर माखौबाफोर बोराबनानै दङ ना माथो? ना आंखौ सोरबा दुखु मोननानै दङ? मा जाहोनाव आंखौ दुखु मोनदों एबा आंखौ मोजां मोनाखै आं मिथिया, नाथाय बे साननैसोआव नोंथांमोना आंखौ अनाखै बायदि आं मोनबाय दङ। मिथिगौ ना मानो? नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनाया खम जाथारदों माथो? मानो नायाखै लोगोफोर आंनि भिडिअखौ? नायना प्लिज। आरो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मानो कमेन्ट होआ? कमेन्टखौनो हराखै माथो नोंथांमोना? आंहा आरो नोंथांमोननि कमेन्ट हरनायफोरखौ फरायनो जोबोद मोजां मोनो। नेबाय थायो आङो नोंथांमोननि कमेन्ट फरायनो। नोंथांमोना कमेन्टखौनो हरा। दे लोगोफोर भिडिअखौ नायनानै कमेन्ट खालामदो, लाइक खालामदो दे सनाफोर। आरो जायफोरा दिनैसो आंनि भिडिअखौ गोदान नुदों प्लिज आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आरो जायफ्रा साबस्क्राइब खालामखाबाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय थेंक इउ बुङो। आरो नोंथांमोना जेब्लायबो बेबायदिनो लाइक कमेन्ट खालामनानै आंखौ सापर्ट होबाय थागोन होननानै आङो मिजिंथियो। लोगोफोर दाथ' गोदान बोसोर सफैगासिनो नङासै होनोब्ला? गोदान बोसोर जानायजों लोगोसे जोंनि गोसोआबो गोदान जायो। साननाय हनाय मावनाय दांनाय सोलिनायफोरा नंगौना नङा लोगोफोर? नंगौना? गोदान बोसोरजों लोगोसे जोंहा गोबां पिकनिक जानाय सोलियो। नोंथांमोना बे बोसोराव सोर बहा पिकनिक जाहैगोन दानिफ्रायनो गोसोआव साननानै दंखायो नामा? सोर बहा जाहैगोन? लोगोफोर नोंथांमोना बबे जायगायाव बांसिन मोजां मोनो पिकनिक जानो? बबे जायगाया बांसिन समायथाव पिकनिक जाथावनो? जायगाफोरखौ आंनोबो खोन्थाहरलाय। आंबो पिकनिक जाहैगोन, खिन्थु जायगाखौनो नागिरना मोनाखै। आङो बहा जाहैगोन साननानैनो मोनाखै। लोगोफोर नोंथांमोना बहा जाहैयो, बबेयाव बांसिन इन्जय खालामनो मोनो हायो, बेबायदि जायगाखौ आंनोबो खोन्थाहरलाय दे कमेन्टआवहाय लोगोफोर आसा खालामबाय गासै बिथिंनिफ्रायबो चेनेलखौ साबस्क्राइब खालामगोन, लाइक कमेन्ट खालामगोन आरो लोगोसे पिकनिक जानायनि जायगाखौबो आंनो खोन्थाहरगोन होननानै आं मिजिंथिबाय। फैदो जोङो दिनैनि भिडिअखौबो नायलांदोनि। आयै आं बेबायदि हारसिङैनो बेसेबां गोबाव अलंबारजों संसार बारहोबावनो आयै? आं थैजासिम बेबायदिनो अलंबारजों जिउ बारहोनांसिगोन नामा? मा बुजिनो हाया खोथा बुंनो नोङो? बुजियाखै आङो, सिदा बुं। आयै नों मानो फंसेयावनो बुजिया? एसे बुजिनो नाजाना थाबनो बाथ्राफोरखौहाय। खनले फंसे बाथ्राखौनो फिदिं बुजायबाय थाथारनांगौ नोंखौहाय। ओइ आयै आं नोंनाव मोनसे खोथा सोंनि दै, रायनाङा दे। देलाय बुं मा खोथा? आयै हिन्जाव माहारिया सानै हौवा लायोब्ला मा होनना बुंगोन बेखौहाय? मा सोंनाय जादों बेलाय? मा बाथ्रासै बेलाय? नङा आयै आं सोंदोंसो, देलाय मा होननानै बुंगोन? मोजां होनगोन ना गाज्रि होनगोन? गाज्रि होनगोन आरो मानिलाय मोजां होननांगौ? मा नोंबो सानै हौवा लानो लुबैबाय नामा? लानोथ' सानाखै, नाथाय आङो सोंनानैसो नायदों आरो मा बुंगोन होननानैहाय। आयै आं अलंबारजों बेसे गोबाव बेबायदि हारसिङै थाबाय थानो? अलंबाराथ' आंनो गथ'खौनो होनो हानाय नंलाना। आंनोथ' गथ' नांगौना आयै? आं गथ' गैयालासिनो बोरै बेबायदिनो थैजासिम हारसिं जिउ खुंलांनो? खोनासं फिसा, गोसोखौ एसेबां लोरबां खालामनानै गोनो गोथो बेबायदि गाज्रि खामानि मावनो नों दासान। समजों लोगोसे गासैबो थिग जालांजोबगोन। बेबस्था खालामगोन ना जोङो? हिन्जाव माहारिया गथ' होनो हायाब्ला हौवा मानसिया समायो गुबुन हिन्जाव लानो, नाथाय हौवाया गथ' होनो रोङा होननानै हिन्जाव मानसिया गुबुन हौवा लानो समाया आइ। बे मानसिनि नोजोराव गाज्रि नुयो आरो समाजनि नोजोरावबो बियो मिनिजाथाव। हरदो थिमियानोबा मासे गैया, नायनो बाबाय आङो। खामानिफ्रासो ओरैनो थालांजोब्बाय आंहा। थै आयै दसे नायना होबावना, खर'आ जि मानदों। सिन्था भाबनाजोंनो खानायफ्रासो मोनबायबायदां। थिमा गैया, खानाय गुसुं मोनबायबायनाय दङ दां आयै, बेखौनो नायना। दे खानाय गोमोन फुनानै हो। हाबाब बे बैसोआवनो खानाय गोमोन जायोना सोरबा? गैया हरो, नायनो बाबाय आङो। आयै खानाय मोननाया मा बुरिफ्राल' मोनो आरो? खानाय मोननायालाय जेबो सिमा गैया, गथ' गोरलै सिख्ला सेंग्रा गासिनाबो मोनो। खर' गरम जाबानो मोनोनो। दे आयै नायना होना, जि मानदों खर'आ। नै मानोथो खारखो? खानाय गोमोन नायजायो होननायालाय। नांला आयै, आं मोनसे खोथा खोन्थानो। दिनै आयै अलंबारा फैयोनो जोंनियाव। ए जावैसो फैयो? दे फैथों आरो मा। जावैसो फैनो मानोना आयै बेयो जोंहानावनो थाखासिगोनदां। आंथ' बुंखादों नालाय आं दानो थांखाया न'आव होननानैहाय। ओमफ्राय गावबो बुंदों आं नों जेराव थायो आं बेयावनो थानोसै, आं नोंसानाव थाहैनोसै होननानै बुंदों। जोंहानाव थाफैनो माने गोरजिया हिसाबै ना माथो? बिदिनो जागोन आयै,
आं अलंबारखौ न'आवनो गोरजिया लाखिनोसै सिगांथ' बे थाया होनबाय थायोमोन ना दाथ' बियो गावनो थानो ओंखारबाय आयै आं न'आवनो थानोसै नामा गोरजिया लानानै नों मा बुङो आयु फिसा दानि बिजामादैफ्रा कि गोरलैयाव गोरजिया थाग्राहाय आरो बेबो साकरि मावलायनाय एसां गोनां गेदेरनि फिसा थानाय नङा बे न'आवनो ना जानाय लोंनायनि अभाब ना गाननाय जोमनायनि अभाब ना थाखा फैसानि अभाब फैनाय नङा दाङाय फैगोन आयै बियो फैसिगोन दायो राहा लामा गोथे जोब्बायना बिहा आं नङाब्लालाय सोर हिन्जावा फैबावगोनसै बेजोंलाय दायो बेयो आंखौनो बजबना लासिगोन थैजासिम अनसिगोन बियो एबार आंजोंसो गारजानो गिनानै बियो आंनि बायदिसो सोलिग्रा जासिगोन आयै थिगानो जागोन ना आं एसे बुरखायनोसै मोजांनो जोंहाथ' न'आव हनै हुवा मानसिबो गैखाया न'आव हुवा मानसि गैयाबा बेसेबां मानसिफोरा मा खालामनो नागिरो मा गाज्रि नोजोर होखोमानानै दोनो बेनिखायनो हुवा मानसि सासेसो थानांगौहाय आयै न'आव नंनायालाय नंगौ हुवा मानसि गैयाबा न'खरफोरावबो सोरांबो जाया औ आरो नै दाथ' थान्दा बोथोर सफैबाय नोंनोनो मोदोम फुदुंनो दै गुदुं नांगौ जायो मा जायो अर सायबायबायनो हरफोराव बनफोरखौसो दाननानै होगोन जोंथ' हाखाया नोंबोथ' हाखाया आंबोथ' बेनोखा आयै दे जोंहा अलंबारखौनो मोजां बुरखायनानै लाखिनोसै ने जोमै नै सफैबायबो दां गाबज्रिनाय बायदि खोनादों आं आयै आइ जोमै बहा दं नै आं सफैबायमोन अलंबार नों सफैबाय नै जों बेयावसो जिरायनानै दङ फै खुलुमबाय आयै दे फिसा दे हामबायसै आइ जोमै थां जावैसोखौ लानानै न'आव थांनो थां जोमै गैयैनिफ्रायनो न'खरखौनो खालि मोन्दों मानोबाथाय न'खराव जुदि सोरबा सासे मानसि गैयाबानो न'खौनो खालि गोजोना दरसि मोनथारो जानायाथ' जाखांलायबाय बोथिसे थुरसि लथायासो हनै जि बुरजा खालाय जाखाबायहाय जि बायो आं थुरसि लथाखौनो सुनो मानोबा फेथेङाबो दाना फेथेंसै आरो न'आवनो थाथारला नांगौ समाव मोनथारला एसेबो सहाय गैला बे मानसिया बिराद जाथारबाय ओइ सोरांस्रि ओइ देरहा मानो बिदि नोंलाय मा जायोब्रा मा जायो मा दाय मावलायखो आंलाय मा ओइ सोरांस्रि आं बायोहाय बिदि लोंनायखौहाय हिन्जावखौनो सोरबा नाम खारिबाय थायो आरो आंबा गावखौहाय ओइ बिफा होननानै बुङो नोंबो आंखौ ओइ बिमा होनना लिंनो हाया आरो बेसेबां समायो देलाय बिफा खनसे ओइ बिमा होननानै गाबज्रिलाय थै गावहाबो ना लाजिलायलाङोलां साय माखौबा हिन्जाव लानो बिमा खालामनोखौबा लाजियासै दासो ओइ बिमा गाबज्रिनायखौनो लाजिबाय आरो जेनेबा ओइ बिमा होननानै गाबज्रियाबाबोथ' गोबां लिंनो हायो माथो मालाय हुवा हिन्जावफोरा ओइ होननानै गाबज्रिलायो खोनादोंना होनना बुंलायलायो नोंहालाय आरो मा ओइ सोरांस्रि बिदिल' हाबाब सोरांस्रिखौ सोरांस्रि होनाबा मा बुंनोब्रा बिमा होननानै गाबज्रिनो लाजियोब्ला ओइ सना होननानै गाबज्रिना बेबो मोजांसिन थोद जानाय नंला बे हिन्जावजों दिने बुरैलांहां बारासो जालांगासिनो माथोलै मानसियालाय रावबो गैयाना दे ओइ सना फिथर आंनि जिउ समखौ आमायथु लाजिलायलांबायहां मा होनखायो जिउ समफ्रबो जालायलांबाय दानिया नै बुंबाबो मिनियोसो अनबाबो अनजायालै रावबो गैयियावनो सिरि अनखोमानो नागिरदों ओरैनोबा फिसाजो मोननायनिफ्रायनो माथो नोंजों आं रंजानोनो मोनलालै हा रंजानो मोनाखैब्लालाय दालाय माखौथो रंजागासिनो हुवा हिन्जाव आरो माबायदिथो रंजानाय नांबावगौ नोंनोलाय बुजिथारालै बे बिमाया रंजानायब्रा रंजानाय अनेक रोखोमनि रंजानाय दङना अब्लाबो आङो बै मोनसेनि रंजानायखौ होनदों आरो जेरै नाइट डिउटि लाजियाबो सानफोरावखि बेफोरबायदि खोथाखौ रायलायलाबायो सोरबा फैनानै खोनाफैबा मा साननांगौ थांदो थां माबो थांनो गोनां मा खामानि मावहैनो गोनां थांदो थां डिस्टार्ब बेयावहाय टाइम पास खालामफैबाय थायो थांनोसै ओइ बिमा फैसा हरलाय आंनो 2,000सो फैसा हरलाय 2,000 फैसा आयु बहा मा खामानि मावहैनो नागिरदों नोंलाय मा बायनो नागिरदों बहा मा खालामनो नागिरदों 2,000 गाहाम फैसा गैया एसेबां फैसा दालाय बै खनसे जोमैनिफ्राय लाथ'नायालाय 10,000 रां बेखौनो 2,000खौ थब्रा आं होफिनगोन ना फैसाखौ नाङा बे फैसाखौ बाहाया ओरैनोबा फिसाजोनो जाहोनाय लोंहोनाय दिनै 10 थाखा गाबोन 20 थाखा बिदिनो फैसा जोबलांजोबखाबाय आरो नोंनो ओइ बिफा फैसाखौ लादोंसो हय जोङो सुदादे बारायलांगासिनो बेखौ मिथिगौ नोङो बेदेसाव थांनो होनबाय बेयावबो जायासै दुकान होनो सानबाय बेयावबो दाबो गोसोआनो गैया फैसाफ्रा ओरैनो बायलांजोबसिगोन सुदफोरा आरो बारायलांगासिनो माथो खालामनो समफोरानो मिलायाखै माथो हनै नंनायाथ' नंगौ
न'खराव बायदि सिन्था भाबना दुखुफोरजोंनो बेफोरखौनो गोसोआव गैलायलांला बिसिनि समयसा दुखु दाहाफ्रावनो जोंफोरासो समफोरा ओरैनो थांगारजोब्बाय जेबो खामानि जायासै ओइ बिफा जोङो बेबायदि थाबाय थाबा जानाय नंला थौ जोङो बहा दखान होगोन जायगाफोरखौ मोजां नायहैनोसै मालानिफ्राय होगोन दिन तारिख लानानै मोजां जगारल' खालामदो बिमा माबा सोरांस्रि नै बिमा होनखाबाय आरो सोरांस्रियालाय मानि फैलायखो बेलाय थै नोंजों रायजानायखौनो थाबनो गोसोआव फैदोंमोन फालतु थौलाय बिफा दखान होनायनि जायगाखौ थौ सानजों नायनानै फैखानोसै गाबोनफोरनिफ्रायनो होजेननोसै नामाथाय थौदो बिदिब्लालाय बिफा बबेयावथ' जायगा नायबोदों नोंलाय एसां गोजानाव आं बुंदों नोंखौ न' खाथियावनो होननानैहाय थांलाय फैलाय इसेबां खस्थ' जागोन माथो गोजाननो फिसाजोखौ न'आव गारबोगोन मोनबाय मोनथारसिगोन थौ ससे थौबाव मोनथारसिगोन होनैनो दाबो गैया खुगायालाय मोनथारसिगोननि बाहेराखौनो जेबो बुंनो रोंथारला माथो नोङो थाबायनो हाला होनब्ला फै आं बानि लासिंसिंनो बाजागोन नोंजों लामा दथानो गोदोबा हाबा जागोदानावहाय फिसा फिसौ गैयियावनो बाजानो नागिरदोंमोन आं नोंजोंहाय बायाखै आंखौ दासो मानिबा बाया आं दाबो नोंखौ ओरैनोसो लिंदों बुरै मांग्रांग्रांनो नोंखौ बागोनलाय आं दे दाइलग नंला जलदि फैद' थाबनो ओइ सोरांस्रि रलाय आं मोनसे खोथा बुंनो देना बुं नेथ'लायनांगौ नामा आरो थाबायनो रायलायनोबो हायो खोनासंनोबो हायो आं गासैयावबो हायो दे बुं थाब सम गैयिफोराव नङालै जिरायनानै देना मोजां रायलायनि दसे लाइन मारिनो लुबैदोंलै आं नोंजों गावखौनो मा मोनथारखो बे बिफाया दासो सेंग्रा गोरलै बायदि लाइन मारिनो नागिरलायनाय दे बुंदो जलदि मा खोथा ओइ सोरांस्रि आंथ' दहाय नोंनियाव 2,000 फैसा बिदोंमोन ना आं ओरैनो बियाखैमोनब्रा हरना सोरांस्रि 2,000 फैसाखौहाय मानो नांगौ बेखौल' बुंग्रो दे नोङो आं होगोन मा खामानियाव बाहायनो खामानिखौ खोन्थाग्रो बिनि उनावसो फैसाखौ होगोन आं दे बिसिना गंसे नाबावगौमोनलै जोंनो फिसासानो आं फालें गंसे बायनो नागिरदोंमोन हरलाय सोरांस्रि मानो नांगौ बिसिना गोदानबावलाय बेनो माथो इसां गिदिर अहल बहल खालाय बेयावनो साथामनिबो ग्रोब जाखायो माथो मानोथो नांगौ बेखार फैसा गारनो जायगा मोनासै आरो नोङो नाङा मानि डाबल बेयावहाय नांगौलै बिमा नांगौ हराव डिस्टार्ब जाथारो माथो मा हारसिं उन्दुनो लुबैबाय नामा नोङो हायाव उन्दुहैबानो जाबाय दा हारसिं जोंहा बिमा फिसा गोजौआव उन्दुगोन नों हारसिं हायाव उन्दुबानोथ' जाबाय दा मानोथो फालें गोदान नांलायगौ नङालै बिमा जोंहा इसा फिसानो थाखाय बेलेग फालें नांसिगौलै डिस्टार्बथार माथो बियो सान्सखौनो मोनथारला दाना नै हिनजाव जोंना फिसाजोआ देरथारबायना जों फिसाजोनि सिगाङाव बेफोरबायदि हाबाखौ बोरै मावबाय थानो मा बुंलाबायो हरावलाय उन्दुयोसो दा बिसिनायाव हरावलाय माथो खामानि मावोखाय नङालै बिमा नों बुजिथारा फिसाजोआ देरबाय फिसाजोनो फालें एक्सट्रा नांसिगौ माने जों सानैजों हराव गोसो खुसि रंजालायनो गेलेलायनो मोनथारलाना फिसाजो थानायनिफ्रायनो फिसाजोआ डिस्टार्ब खालामबाय थायो बेनिखायनो फिसाजोखौ एक्सट्रा फुथुनोसैब्रा बिमा नुवाखै नोङो मैयाहाय बेसेबां डिस्टार्ब खालामदों एसे मोदोमाव आखाइ हरबानो आखाइफोरा डिस्टार्ब माने गावहासो बुङो बेबायदियावलाय बोरै जानोब्रा बिमा बेनिखायनो बेलेग फुथुनोसै इसाखौहाय फिसाजोआ गाज्रि खालामाखै फिसाजोआ थिगानो जादों आं फिसाजोखौ फुथुआ एक्सट्रा फुथुआ आङो नांगौबा नोंनो उन्दुहैथां आंनि फिसाजोखौ आंनि खाथिनिफ्राय गोजान खालामनो हाया आङो नोंनि नाइट डिउटियासो देरसिन बेयाव फिसाजोनिख्रुइ फैद' जल्दि फैद' थांसै आया बे हिन्जावालाय बुजिथाराब्रा हौवाफोरनि गोसोखौ बेसे बुजिनो नांगौलै हिन्जावफोरा मानो बेबायदिब्रा बिमा नोंलाय मानो बेबायदि वाव मासे समायना इसा बिफा जाथारसिगोन बेयावनो जाथारसिगोन ओइ जोबोद मोजां जायगाखौनो नों माथो नायना लानो रोंथारबायहाय आयु सेंग्रा सिख्लाफोरा खम बेयावहाय लाइन मारि फैगोन बियो साहा लोंनो फैलाय चावमिन जानो फैलाय चिकेन ललिपप जानो फैलाय ना आयु डेन्जार लाब जाखागोनहाय जोंहा बेयावहाय ओइ इसा बिफा जाथारबाय गाबोननिफ्रायनो आराम्भ खालामथारनोसै ने नंगौ जाथारबाय नंमारगौ गासैखौबो जाथारबाय गासैयाबो मोजां जाजोबखाबाय आंनिखौल'सो बुजिया नोङो आंनोबा हराव सुबिदा नांगौ होननायखौबा नों जाथारबाय होनना बुंनो रोङा आंखौबा बुजिनो रोङा गलिबाय नोंना गलिबाय खर' मेलेमफ्रा गलिजोब्बाय नोंना बेनि बादै आरो नों जेबो खोथा रायलायनो रोंला ना बेसेबांथो हिन्जाव नांगौ नोंनोलाय एसेबां हिन्जावनि ख्लाब जाथारबायना नोङो मानसिखौ दुखानाव दोननोसो हानाय नङा दांहाय सेंग्रा सिख्लाफोर मालायफोर लाइन मारि फैबा गावहासो बारा जाथारगोन बे गरमा नोंजों रायलायबाय थागोन आं बेफोरखौनो मामा जल्दि उन्दुद' मामा गाबोन फुङाव थाबनो सिखारनांगौ स्कुल थांनांगौ उन्दुद' मामा उन्दुद' बाबा नों उन्दुनो ओंखारदों नों उन्दुलांनां आं उन्दुनो ओंखाराखै आं उन्दुयै सिगां गान खननानैसो उन्दुयो आं गान खनगोन मा गान खननो दालाय हराव
गान खना खना उन्दुदो मामा उन्दुदो। नों सिरि उन्दु। दाय दंखायो नोंनि। मैया हरावबो गेसाव थिफिनानै होदों नोङो। बेनिबो दाय दंखायो। नङाबा नोंखौ हायावसो फुथुगोन लामाजों आंजों। आया बिमायाबो हायाव फुथुनो फिसाजोआबो हायाव फुथुनो मा जाथारखो बिसोरलाय आंखौलाय। नै मामा नों आबिजों दुगैगोन हो आबिजों दुगै थां बाबाया हराव खिफैयोना उन्दुगोन मामा आबिजों उन्दुगोन। दाबो उन्दुवाखैना नोंसोरो फिफा फिसा आयु मा आबिजों थुनहरलायनाय जाखो नोंहालाय फिफा? मामा नायना बाबाया जि डिस्टार्ब खालामखायो आंखौहाय। आंखौ आबैजोंसो उन्दुहैनो होदों मामा बाबाया। आं थाङा मामा आंजोंसो उन्दुगोन। खामानि जाला जेरावबो खामानि गैला उन्दुनायानो मोजां जासिगोन। मामा बाबाया हनै उन्दुलांबाय नोंबो उन्दुदो आइसना दे उन्दुदो। गुड नाइट मामा। साफ्रोमबो फिफा फिसा उन्दुनिसेयाव नांलायबाय थायो आयु फिफायाबो फिफा गथ' गोरलैनिख्रुइबो गथ' गोरलैसिनसो। बिमा उन्दुबायना फिसाजोआ उन्दुलांबायना? ओमफ्राय नै गरदलायनाय उन्दुनाय मानसियालाय माथो खावब्ला जाफिनबावखो? मा हाथो गुफुर दामब्रंब्रं दिन्थिनाय जाखो? मा जाखो उन्दुनायालाय? आं उन्दुलाङाखै माथो फिसाजोखौसो ओरैनो थगायनायालाय आङो उन्दुफ्लानायालाय। बिमा फिसाजोखौ साइडआव दोनहरनि देलाय हमलाय फिसाजोखौ साइडआव दोनहरनि। थै आं मिथियाहाय दोनहर गाबागाव मा नागिरो मा थायो मा हास्थायो हरफोरावबो उन्दुनांगौ। ओइ बिमा दे उन्दुनोसै। फिफा मामा मानो सिखारखो उन्दुनाया मानो सिखारखो? आं गेजेरावसो उन्दुदोंमोनथ'। आं जिङाव माब्रै फैखो? बाबा नों मानो मामिनि खाथि थांबाय थायोना हराबाथाय? मामा सियाल फैदों सियाल। जों नोंनि मामाजों आंजों सियालखौसो होहैनो थांनो नागिरदोंमोन। सियाल आं गियो। बिमा बेनिखायनो आं नोंखौ बुंखादोंमोन ना बिसिना बेलेग नांसिगौ बुजिया नोङो?